Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel India Post Office नि गोदान साख्रिनि अपडेट लाना फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमनाय दा सेलारिया 30,000 नि बारा जागोन 35 सिमहालागै थांगोन आरो बे नोंथांमोननि दानिया इन्टारभिउ होनांसिगोन डाइरेक्ट मेरिट लिस्टआव मोननाय नङा ओके एसे चेन्ज जाबाय आं बेयाव डिटेल्सखौ होगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लासो बुजिगोन नङाबा आन्दायनो हागौ स' जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि अपडेट मोनबाय थानो बेनो जाबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव स' बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल साइटआव लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन लोगोसे PDF फाइलखौबो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन ओके स' बिदिब्ला जों एसे गोबाव खालामा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै सोर एलिजिबल जायो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव आसाम स्टेटआव नोंथांमोना साख्रि मोनगोन एबा नटिसआवबो नोंथांमोना पस्टिं जागोन आरो जायनि लाखि दङ स' बिदिब्ला जों डिटेल्सखौ नायनोसै दा नोंथांमोना नटिसनि माखासे सार्कल्स पोस्ट अफिस थायोना बेयाव नोंथांमोना क्लार्क हिसाबै खामानि मावनांगोन एन्ड बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ 15 फेब्रुवारिनिफ्राय जाबाय आरो लास्ट डेटआ जोंहा मार्चनि 1 सिम थागोन आरो एडमिट नोंथांमोननि इन्टारभिउनि थाखाय मोनगोन 15 मार्चआवनो आरो नोंथांमोना इन्टारभिउआव जागोन मार्चनि लास्ट उइक एबा एप्रिलाव जागोन बे एडमिटआव गासैबो डिटेल्स थागोन आरो रिजाल्टआ नोंथांमोना एप्रिल एबा मेआवनो मोनगोन होनना बुंदों अफिसियेल साइटआव जेब्ला होयो आं नोंथांमोननो फिन खनसेबाव भिडिअ खालामगोन दा भेकेन्सिसआ 59 दा नोंथांमोना IVBP अफिसेस इन आसाम एन्ड नर्थ इस्ट सार्कल्स बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन आरो एन्ड बेनिफ्राय एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन लोगोसे स' नोंथांमोननि पस्टआ जाबाय एक्जिकिउटिभ दा बेयाव नोंथांमोना आसाम स्टेटआव 16 भेकेन्सिस मोनदों एन्ड बेनिफ्राय अरुणाचल दङ गोबां रोखोमनि स्टेट्स दङ नर्थ इस्टआव स' बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो दा क्राइटेरिया गोरोबनाय बेसेबां बैसो आरो फरायनो नांगौ जों दानिया नायनोसै फैदो स' बेनिफ्राय स्केल पे एबा सेलारि दा सेलारिया जाबाय नोंथांमोना 30,000 निफ्राय जागायगोन एन्ड लामसाम नोंथांमोना 35 लागै मोनगोन आरो बारायबाय थागोन होननानै बेयाव लिरनाय दङ अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लानो हायो आरो बे नोंथांमोननि कन्ट्रेक्ट जबा 2 इयार्स आरो बेनिफ्राय एक्सटेनसन जाबाय थागोन जायफ्रानोखि चान्स दङ नोंथांमोना लाबानो जाबाय बेखौहाय एन्ड बे पस्टआ एक्जिकिउटिभ जब प्रफाइलखौ नोंथांमोना नायदो फरायना लादो PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै दा माखासे पस्ट अफिसेसाव माखासे जाय जेरै ट्रेन्जेक्सन एबा माखासे क्लार्क लेभेलनि खामानि स' बेयावनो नोंथांमोनाहाय खामानि मावनांगोन स' दानिया बैसो मिनिमाम 20 एन्ड मेक्सिमाम 35 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन एन्ड फरायनाया बेयाव डिग्री पास एनि स्ट्रिम डिग्री पास बेनिफ्राय ओरैबायदि मोनसे मिनिमाम एक्सपिरियेन्स बिनाय दङ बेनो जाबाय GDS मावखानाय जायफ्रा 2 इयार्स जाबाय नोंथांमोना बेयाव हागोन एप्लाइ खालामनो 2 इयार्स एक्सपिरियेन्स नांगोन अब्लासो हागोन जुदि गैयाब्ला नोंथांमोना हानाय नङा आरोबाव बुंबावदों इम्पर्टेन्ट नटआव दङ नोंनि सायाव माबाफोर केस थानो मोननाय नङा FIR जानो मोननाय नङा कमप्लेन थानो मोननाय नङा जुदि दङब्ला बे पस्टआव नोंथांमोना नट एलिजिबल स' बेनोमोन आरो जुदि बेयाव फ्रेश केन्डिडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना हानाय नङा मानोना 2 इयार्स एक्सपिरियेन्स बिनाय दङ दा गोदान फैयोब्ला आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन आरो सिगांनि दाखालिसो ओंखारनाय गोबां भेकेन्सिसआ रिजाल्ट होथ'वाखै जेब्ला होयो नोंथांमोननो फिन खनसेबाव भिडिअ खालामगोन